Aboni badoye aboni bagui जों काइनि सोसाइटी सिविल सोसाइटी बै सुवाराय सुवालং मथा सोसाइटी फाइनाय 10 तारिख 1 मास 2020 फुंनि 10टा हইতে सारिनि 1टा पर्यन्त जोंनि डेपुटेसन मुंगिया गामि पिएसओ जों डेपुटेसन लिरनाय आ जागाबो जोंनि डेपुटेसन डिमान्ड दंनाय डेपुटेसन जों मेमोरेन्डाम साबमिट खालामनाय जत मानसाक बिकी देबनाथ बाई ताबु बिबास सरकार न जे बिनी अन्नाय खेमनी जे बरफ अत्याचार खालामनाय माने आबनो तुयै पुलिस बरनो एरेस्ट खालामनाय उनथुन इमिडिएटली पुलिस जदि बरनो एरेस्ट खालायो हिंगाय victim digi badoye victim no जों नेजो बिचारि ना बागै ओ काइनि सोसाइटी थाना डेपुटेसन लिरमानि परेबो बरक रमजागिया हिंगाय जों मनिसे कतर या पिरिबारनाय ताई हाईवे बेखेबा रेलवे जों आरो फना आसक जागमानो हामबाय।